खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों नटिसनि गेजेरजों आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबिनि 2391 आरो कनस्टेबल एबिनि 4271 पस्टनि पिएसटि आरो पिइटिनि अक्ट'खौ फोसावनानै होदों मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि जाहोनाव आसाम पुलिसनि कनस्टेबल इउबि 2391 आरो कनस्टेबल एबिनि 4271 पस्टनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ दोनथ'नाय जादोंमोन बेनि आद्रा थानाय मोन 15 जिल्लानि थाखाय पिएसटि आरो पिइटिखौबो खुंनो आखायाव लाबाय जिल्लाफोरा बाक्सानिया 24 सेप्तेम्बराव जागोन क'क्राझारनियाबो 24 सेप्तेम्बराव जागोन बरपेटा काछार गलाघाटनिया 13 सेप्तेम्बराव जागोन लखिमपुरना 23 सेप्तेम्बराव जागोन बङाइगावनिया 24 सेप्तेम्बर डिब्रुगड़निया 25 सेप्तेम्बर आरो माखासे बेनि थाखाय बिजाथिफोरा एडमिट कार्डखौ गाबोननिफ्राय अदेबानि 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन अफिसियेल वेबसाइटआ slprbassam.in बेनि सिगां मोन 15 जिल्ला जेरै बिश्वनाथ चिरां दरं धेमाजि कामरुप मेट्र कार्बि आंलं सनितपुर उदालगुरि आरो माखासे जिल्लाफोरनि थाखाय पिएसटि आरो पिइटिनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होखादोंमोन आरो बियो गाबोननिफ्राय जागायजेनगोन हारिजों हारि दाङाबाजि जानाय आरो बिटिआर ओनसोलाव थानाय मिलिटेन्टनि गाग्लोबनायजों गावगाबागावनि हा न' गामि गारनानै खारनानै थाहैनांनाय बर' सावथाल आरो मुस्लिमफोरखौ गावगाबागावनि गामि फारसे लाबोफिननो थांखि लादों बिटिसि सरकारा रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 1996 मायथाइनिफ्राय 2.5 लाखनिबो बारा सुबुंफोरा हारिजों हारि दाङाबाजि जानाय आरो बिटिआराव थानाय मिलिटेन्टनि गाग्लोबनायनि थाखाय गावगाबागावनि न' गारनानै खारनो गोनां जादोंमोन खायसेया थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनखौ दा बिटिसि सरकारा फैगौ दान मोनथामनि गेजेरावनो गावगाबागाव गामियाव लाबोफिननायनि थांखि लादों आरो प्रधान मन्त्रि आवास योजना बिथांखिनि गेजेरजों फैफिननायफोरनो न' लुनानै होनो आरो गुबुन गुबुन जौगालु बिथांखिनि गेजेरजोंबो मदद होनो थांखि लादों दानि बिटिसि सरकारा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 1996 1998 2008 आरो 2012 मायथाइयावनो बांसिनै दाङाबाजिया जादों 2008 आरो 2012 मायथाइयाव बर' आरो मुस्लिमफोरनि गेजेराव हारिजों हारि दाङाबाजि जानायाव गोबां न' बां सावनानै सेवहांगार खालामनायजों लोगोसे 100निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों बेनि अनगायैबो 2014 मायथाइयाव जानाय दाङाबाजियाव सावथालफोरा गोबां खहा जादों गासै 76 सावथालफोरा बुथारजादों बिथांमोन गासैखौबो दा गावगाबागाव ओनसोलसिम लाबोफिननानै गोजोनै थाफैनो हानायनि राहा आरो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनोबो थांखि लादों बिटिसि सरकारा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों आसाम आरो भारत सरकारनि सायाव नारसिनथाय होनांगौनि थाखाय उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिनि इउनाइटेड फरामा फैगौ 8 सेप्तेम्बर खालि उदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव डिआर नाब्ला अदेबानि रन्जन दैमारि आरो बर' हारिखौ देरसिन खालामनानै गामिनिफ्राय हान्थामेलानि राहा खालामनानै नखरसेयाव सासेनिबो बांसिन सुबुंफोरखौ दैथायहरनानै सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गुरैयै खावलायहरदों उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिनि इउनाइटेड फरामनि आफादगिरि डि हारिमु आरो गाहाय नेहाथारि बिथां डि बानसगराया मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आसाम गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्ट आरो एनडिएफबि एबसु इउबिपिअनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआरनि सागानगिरि डिआर नाब्लाजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि गोबां सोद्रोमाफोरानो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोनखौ उदां खालामनायनि दाबिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों खास्रि बिस्रि फिसाज्लायानो बिफाखौ दानथारनाय जाथाया सोराङाव फैदों दानथार जाग्रा बिफानि मुङा कामदेब बसुमतारी 45 बोसोर बैसोनि बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया कार्बि आंलं जिल्लानि बाकालिया पुलिस थानानि सिङाव थानाय खुरदं ओनसोलनि एकाराजान गामियाव जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला कामदेब बसुमतारी आरो फिसाज्लानि गेजेराव गिबियाव नखरनि फिसा खोथाखौ लानानै नांज्लायग्रोनाय जादोंमोन बे नांलायनायानो उनाव गिदिर महर लालांदों
गिदिर महर लालांनायाव 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन कामदेबनि फिसाज्लाया बबेनिफ्रायबा गोबौ हाथियार लानानै मिथिस्लाबलायालासे बिफानि गोदोनाखौ दानदों, जायजों बिफा कामदेब बसुमतारिया जायगायावनो जिउ खहा जादों। फिसाज्लायानो बिफाखौ खास्रि बिस्रि दानथारनाय जाथायजों ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। उनाव रायजो राजाफ्रा पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा फैनानै दायनिगिरिखौ हमनानै लांदों आरो कामदेबनि गोथै देहाखौबो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। आसामाव दिनै 24 घन्टा साखा बन्द। फुंनि 5 रिंगानिफ्राय गाबोन फुंनि 5 रिंगासिम 24 घन्टा साखा बन्द थागोन। थांनाय शुक्रबाराव डिमा हासाव जिल्लानि डायानमगाव डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी (DNLA) हानजाया गंबा ट्राकखौ सावनानै होदोंमोन आरो 30 राउन्डसो गुलि गावदोंमोन, जायजों जायगायावनो 7 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो माखासेया जोखोम जादोंमोन। बेखौ लानानैनो अल आसाम मटर श्रमिक जयेन्ट फेडारेशनआ माखासे दाबिखौ लानानै दिनैनि सानाव साखा बन्द फोसावदों। बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय जाथायजों जिउ गोमानाय 7 नखरनो 15 लाख राङै होनाय, जोखोम जानायनो 5 लाख रां आरो ट्राक बिगोमानोबो रांनि अनसुंथाइ होनाय, लोगोसे जाथायनि दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय। मख'नो गोनांदि DNLA हानजाया दालमिया सिमेन्ट फेक्टरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। रां मोनैनि थाखायनो दालमियानिफ्राय खयला आरो माखासे मुवा बेसाद लानानै फैनाय ट्राकनि सायाव इनायै गाग्लोबदोंमोन। रायजोआव खनले खनले जिनाहारि जाथाय, सानैबो हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमखिखांहोदों। बे जाथाया बकाजाननि चौकीहला लक्ष्मीराम गामियाव जादों। रायजोआव सिखाव दाखायत, आयेन बेरेखा फालांगि खालामनाय आरो जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथायखौ खम खालामनो थाखाय आसाम पुलिसा दुथांफोरखौ हमनो मोनोब्लानो फ्रायखौनो एनकाउन्टार खालामदों। अब्लाबो माखासे दुथां आखुनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजियाखै। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला लक्ष्मीराम गामिनि सबिता हेनसेपि आरो अनिशा एनटिपि सानै हिन्जावसाया दैग्रुं दैमायाव ना गुरनो थाखाय थांनाय सनिबारावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय न' फारसे फैफिनैलाय नखरनि सुबुंफोरा बकाजान पुलिस थानायाव मिसिं रिपर्ट फाइल खालामदोंमोन। बेनि सायावनो बिथा खालामनानै बकाजान पुलिसा नागिरनानै सबिता हेनसेपिनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। पुलिसा बे जाथायखौ बुथारनायनि सन्देह खालामदों आरो रायजो राजाफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो अनिशा एनटिपिखौबो बुथारनानै गोथै देहाखौ बबेयावबा दोनखुमानायनि सन्देह खालामदों। दासिम अनिशा एनटिपिनि गोथै देहाखौ मोनथ'नाय जायाखै आरो जाथायनि दायनिगिरिखौबो हमनो हाथ'नाय जायाखै। नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै बकाजान पुलिसा मिथिहोदों। बिटिआरनिफ्राय खमावबो 1200 गामिखौ दानख'नो बर' सुरक्षा समितिनि दाबि। बिटिआर गोरोबथानि 3.1 दफायाव थानाय बायदियै बिटिआरनि सिमा ओनसोलाव थानाय 1200 गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो थाखाय बर' सुरक्षा समितिया दाबि दैखांदों। 1200 गामिनि मादाव जेरै बिजनी, हावली, गरेश्वर, कलाइगाव आरो माखासे बेफोर ओनसोलनि गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव दोननो हाया, मानोना बेफोर गामियाव बर'नि सुबुं अनजिमाया खम आरो अबर' सुबुं अनजिमाया बांसिन होननानै बुंथिनायजों लोगोसे बिटिआरनि सिङाव बिथांमोनहा रैखाथि गैया, मानोना पलिटिकेल राइट्स गैया होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआरनि सिमानिफ्राय बर' गामिखौ दानख'नो थाखाय दाबि खालामनाया ओरैनो नङा, बियो बिथांमोननि मोन्थाय। बेनिखायनो बिथांमोननि दाबिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होथारनो नांगोन होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे गोलाव समनिफ्रायनो बिटिआरनिफ्राय बर' गामिखौ दानख'नो थाखाय सोमावसारनायखौ लानानै आसाम सरकारा मान होनायखौ साबायखर बावहरो बर' सुरक्षा समितिया। लोगोसे बिटिआरनिफ्राय गामि दानख'नायनि खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखायबो आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो। आसामाव बोसोरफ्रोमबो दैबानाया गिख्रंथाव महर लायो। मोनफ्रोमबो बिसायख'थियाव आसामनि दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो खोथा होबोदों रायजो सरकारजों लोगोसे भारत सरकाराबो, नाथाय फेलें। बोसोरफ्रोमबो गोबां रोजा रोजा नखर आरो सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जायो। थारैनो दैबानानि जेंनाया आसामाव बबे समाव सुस्रांजामारगोन? दुखुनांथावै उदालगुरि जिल्ला भैरबकुन्दनि धोनस्रि दैसायाव बाबुराम नार्जारी मुंनि सुबुङा बुखारलांजादों। हरखाबै भुटाननिफ्राय फैनाय दैया धोनस्रि दैसायाव लोमसावफैनायनि थाखायनो बाबुराम नार्जारी बिथाङा दैजों बुखारलांजानो गोनां जादों। बिथांखौ रैखा खालामनो थाखाय खौरां हरनायाव रैखा खालामग्रा हान्जाया फैनानै रैखा खालामनो नाजाफैनायनि खौरां मोन्दों, नाथाय दा बिथांखौ रैखा खालामनो हादोंना हायाखै बेनि रोखा खौरांखौ मोननाय जाथ'वाखै। क'क्राझाराव रायजो राजानि थाखाय सौफैनाय माइरंखौ दोनखुमानाय 450 बस्तानि माइरंखौ हमनो हादों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरि मनेश्वर बे बिथांनि दैदेननायाव क'क्राझारनि नाराबारिनि गुदाउनाव दोनखुमानाय 450 बस्तानि माइरंखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार पुलिसा सन्जीब घोष आरो आथवार आली मुंनि सानै सुबुंजों लोगोसे गंसे ट्राकखौ हमनो हादोंमोन।
हमजानाय सानै सुबुंनाव सोंनाय फिननाय लानानैनो रायजो राजानि थाखाय सौफैनाय माइरंखौ दोनखुमाग्रा गुडाउनसिम सौहैनो हादोंमोन, जेराव बिथांमोनहा 450 बस्तानि माइरंखौ हमनो हादों। बे माइरंआ माबोरै बेसिम सौफैनो मोनखो आरो बेयाव सोर सोरनि आखाइ दङ बेनि सायाव नायबिजिरगोन आरो बे गुडाउननि माइरंखौ सोर लांनानै हाथायाव फानहैयो बेनि सायावबो गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाखौ मावगोन होननानै फोरमायथिदों क'क्राझार पुलिसआ। हमनानै मोननाय आयेन बेरेखा माइरंखौ दा क'क्राझार पुलिसआ क'क्राझार पुलिस थानायाव दोनहैबाय। जाबाय थानाय टकिअ पेरालिम्पिक्सआव भारतआ मैया सानसेयावनो 2 सनानि मेडेल, 2 सिलभार मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल गासै 5 मेडेल देरहासारनो हादों। शुटार आबानि लेखारा बिथाङा वमेन्स R2 10 मिटार एयार राइफल स्टेन्डिं केटेगरियाव सनानि मेडेल देरहासारनो हादों। टकिअ पेरालिम्पिक्सआव बिथाङानो भारतनि मादाव गिबिसिन आइजो जाबाय जाय सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथां आबानि लेखाराया जयपुरनि थांनाय 2012 मायथाइयावनो गारि जाब्रबथाय जानायाव बिथांनि सिनस्रिनि गोबां हाराफोरानो जोखोम जादोंमोन। महेन्द्र ग्रुपनि चेयारमेन आनन्द महेन्द्र बिथाङा महेन्द्र ग्रुपजों बेंगुराफोरनि थाखाय बानायजानो गोनां SUV गारिखौ सनानि मेडेल देरहागिरि आबानि लेखारा बिथांनो होनो फोसावबाय। बिथांनि अनगायैबो सुमित आन्टिलआ मेन्स जेभलिन F64 केटेगरियाव 68.55 मिटार जानथाइसिम खुबैनो हानानै सनानि मेडेल देरहासारनो हादों आरो वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। योगेश खाटुनिया बिथाङा मेन्स डिस्कास थ्र F56 केटेगरियाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो देवेन्द्र झाझारिया बिथाङाबो मेन्स जेभलिन थ्र F46 खथायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। गुबुन फारसेथिं बे एखे खथायावनो सुन्दर सिंह गुर्जार बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां विनोद कुमार बिथाङा मेन्स F52 डिस्कास थ्र'आव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादोंमोन, नाथाय बिथांनि बेरेखा गेलेगिरिया चेलेन्ज खालामफिननायाव बिथांनि ब्रन्ज मेडेलखौ लाफिनबाय। रिपर्टनि बायदिब्ला बिथां विनोद कुमारनि डिसएबिलिटि क्लासिफिकेसनाव इनएलिजिबिलिटि मोनदों। खेत्री पुलिस थानानि इस्ट गुवाहाटी पुलिस डिस्ट्रिक्ट टीमा सासे बाइक सिखावखौ हमनो हादों। मुङा दीप सैकिया। दीप सैकियाया मोनसे बाइक सिखाव गेंनि गाहायमोन। दा पुलिसनि जेयाव नांनो गोनां जाबाय। 10 माइल जराबादनिफ्रायनो खेत्री पुलिसआ दीप सैकियाखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां KTM ड्यूक 250 बाइकखौ खावनायनि दायाव 3 सिखावखौ हमनो हादोंमोन। हमजानाय 3 सिखावनाव सोंनाय फिननाय लानानैनो खावजानाय गंस्नि बाइकखौ बोखांनो हादोंमोन आरो 9 सिखावखौ हमनो हाबावदोंमोन। बिसोरनाव सोंनाय फिननाय लाबावनायनि उनाव 4 बाइकखौ हमनो हाबावदोंमोन। बे बाइक खावनाय जाथायनि गुबै दायनिगिरि दीप सैकियाखौ दा पुलिसआ हमबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।